दै रानगासिनो दं नै ड्रिंकिं वाटार माने दैखरनि दैफ्रानो रानजोब्बाय माने दै मोनलोङाखै ओंखाम संनो सुबिदा दुगैनो मानो नै दुगैबा मोनलायलाङा गोलोमबाबो आदां गरमबाबो बिदिजों मा जानांगौ ओमफ्राय नोंसिनाबो दा खस्थ' नै दे एसे बुंदो बेसे गोबाव जाखो बेबायदि खस्थ' मोननायालाय सैथ्र' मासनिफ्रायनो बे बैसागाव रानथाबलांसिनबाय आरो बेसेबांबा दसफोर गोथौ जावनायाबो रानबावबाय दा खस्थ' होनबाना बे नोंनिसो मोनथाम नोंना गंथामावबो लांजोबखानोसै नोंना मोनसेल' आबैना मोननै लांखा दिनै दासिमबो बर' रायजोफ्रा बेबायदि खावसि एरिया आथियाबारि रेन्जनि सिङाव थानाय गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफ्रा दासिमबो नै ओरैबायदि वाटार क्राइसिस नोंथांमोना नुनो हाबाय नै बांसिन दै रानदों नै दासिमबो बेबायदि सिटुवेसन दं नै एकदम दैयानो रानजोबखाबाय खोमा ना बेसे गोबावसै दै राननाया दासिमबो नै बेबायदि थासारिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दैखरा बैयाव गोजोनपुरि आथिबारिनि साहा नै ओरैबायदि उसुबिदा नै बेसे गोबावसै दै मोनलोङैया दैखरनि खस्थ'थार गोथौथार ना मोना बेसे गोबावसै बेबायदि खस्थ' माने खय मास जाखो बेनो दंखला नै ओरैबायदि नै नोंथांमोना नुनो हाबाय दुगैनो मानो बुहुद खस्थ' जायो ओंखाम संनाय मानाय औ दा बेसेबां दं बे एरियायाव न'खरा औ टटेल 58 साफ्रोमनिबो न'आ बेबायदिजों माने दैया मोनखाया आरो ओमफ्राय बेसेबां गोथौ दाबायनांगौ बाहाय दै मोननो थाखाय दाबायनानै बिदिनो दाबायो 60-70 दाबायो ओमफ्राय बोखोनो हाया दैखौ बेसे गोथौ उसुबिदा नै 60 फुट बे हाखर जावना दंखलखौ आरो माबा गाहायाव लांबावनायसो गोजोनपुरि जेन'बा दै होफैनायखौ बिराद मोजां मोनदों गोजोननाय मोनदों जेन'बा दिनाव सानफ्रामबो जोंनि दै जाजासिमाव बिदि होफै थाबा गोजोनगोन आरो ओमफ्राय दिनै जोंहा फिसाफोर थुखैनो फिसानि ड्रेस सुनो मोसौनो दै दौनो बिराद जारला जादों बेनि थाखाय जों दै होफैनायखौ गोजोननाय मोनदों आरो बेसे गोबाव जाखोमोन नोंसोर जेन'बा बेबायदि वाटार क्राइसिस दैनि प्रब्लेम जानाय जानांगौ आंथ' बेबो हाबा जाफैजेननायनिफ्रायनो जेन'बा 12-13 बोसोर जाबाय आंबो हाबा जाफैनाया बेनिफ्रायनो दै गैखाया आरो दा दै राननायाथ' 2-2.5 मासानो जाबाय बेबायदिनो सोलिनांगासिनो दङ सिगां समफ्राव रावबो खबर लाफैयाखैमोन खबर लाया बिदिबो होफैया दिनै आरो नोंथांमोना ड्रिंकिं वाटार मोननानै माबायदि मोनखो गोसोआव
मोजां मोनदों दा बिदि होफैनानै थेखायावलाय मोननायखौ मोजां मोनदों गोजोननाय मोनदों बिदिनो होफैफाला थाबालाय गोजोनगौ आरो दुगैनो लोबनो एसे रेहाय मोननाय जाहैबाय बहुद उसुबिदा जादोंमोन दा सुबिदा फैबावा उनफ्राव जिबौजों दुगैसैलाय जोंनि सानसेयाव खनसे दुगैयो बिदिनो दैयानो बाल्थिंसेजों दुगैनांगौ होआ होमबा दैया बेफोरबायदि बाल्थिंजोंनो सि सुलाबायना थानांगौ बेजोंनो दुगैनांगौ बेजोंनो फिसा थुखैनांगौ उफाय गैया बाल्थिंसे दैजोंनो दा गरम बोथोरबो ना थुखैयाबा जाया फिसाफोरखौ gwjwnpuri गामिनि थागिबि रायजो राजाफोर दिनै जोंहा दैनि थाखाय बिराद प्रब्लेम जायो आरो बेसे गोबाव जाखो दैनि प्रब्लेम जानाया प्रब्लेमाथ' जोङो मास मोनथाम मोनब्रैसोल' जों दैखरनि दैखौ मोजां मोनलोङो बिनि उननिफ्रायबाथ' जोङो ओमफ्राय दैखरनि दैयाबो रानलांजोबो बिसिबा गोथौ गोथौ हाखर खुरसेयावबो जों बिराद अखाबो मोनजानो नागिरा ओमफ्राय बिसिबांबा गोजान गोजान रोगानानै जानांगौ जायो आरो बिराद खस्थ'जों जों थांनानै दङ दा दै नङाबा जोङो थांनानै थानो हाया बुहुमनि जिब जुनारानो थांनानै थानो हाया बे हिसाबै जोङो सारमोननाव जेन'बा रायजो बेंगिरि सारमोननाव जोङो अनसुंथाइ दैनि थाखाय अनसुंथाइ हरजानो लुगैयो आरो लामा सामानि थाखायबो जोंहा माबायाव दा दै गैया खिन्थु दैज्लां समाव जोंनाव बिराद माबा हाजोफोरनिफ्राय दै फैनानै लोब लोब जोंनि गामिखौ लोमफैजोबो आरो ओमफ्राय स्कुलाव ओंखाम संनानैबो मोनजाया आरो स्कुलाव थांनाय फैनायावबो गथ' गथायफ्रा बिराद दिगदार मोनो लोमजानाय साजानाय डाक्टारनाव लांनो अजानाव लांनो जों बिराद खस्थ' सैज' खालामनानै थानांगौ जाहैयो दा बेनिखायनो जों दा फारफ्रोमनिथिंजायबो नायनानै जोङो सरकारखौ एसे नायहरजानो अनसुंथाइ हरजानो लुगैयो आरो जाहाथे जोंनि फिसा फिसौआ खस्थ' मोनलाङा उनाव मोजां जालाङो बेखौनो आं बुङो बेसे गोबाव जाखो बेबायदि जानाया ओमफ्राय दै मोनलोंथाराखै नामा दंखलनि ओमफ्राय अबायथो लायो नोंसोर दैखौ बेसे गोजान जायो बे दंखला माने गोजौआवसोमोन आरो सायावमोन बे सायाव मोनाबा जावनानै दा दै मोनगोन सानना गाहायाव माबादोंमोन ओमफ्राय बावबो गैया नोंथांमोना नुनो हाबाय नै बर' आइजोफ्रा दिनैनि दिनाव माबायदि हालाय हाफाय थासारियाव थानो गोनां जादों दैखौनो मोनलोङाखै खयदिन जाखो होनदों माथो दै मोनलोङिया मास मोनसे दुगैनाय माने बुहुद खस्थ' जाबायना होमबालाय लोंनायावनो बुहुद प्रब्लेम ना ओंखाम संनाय मानायावनो बुहुद प्रब्लेम जायोना ओमफ्राय दुगैनायाथ' आरो अबाव मा जानो होमबा जारला नोंथांमोना नुनो हाबाय नै gwjwnpuri आथियाबारिनि साहा नोंथांमोना बाव फैयोबा नुनो हागोन बे टाइमावहाय माने ओरैबायदि वाटार क्राइसिस जाबाय दा माने गामियाव ड्रिंकिं वाटार नैबे टेंकारजोंसो गामियाव रानफैदों नोंथांमोना नुनो हाबाय नै बाल्थिं गिदिर गिदिर थौ गिदिर गिदिर लानानै दैखौ लांफैदों नोंथांमोना नुनो हाबाय उनावलाय दैया मोनलोंबाय बेसे गोबाव जाखांबाय दै मोनलोङैया हरना हरब्रा बेसे गोबाव जाखो दै मोनलोङैया दहाय फैदो गावबो मोनलोङा दैयानो बे समावबो लायदों दा गोजोनबाय मोनलोंनानै मोनलोंबाय ए